बयदेरालाय नोंथांमोना जोंनि खान्थालाखौ नायबाय था नोंथांमोना नायबाय थादों दा जों खान्थाल जानो नागिरदों ओरैनो नाथाय जोंसो पास जादों गरम बोथोरनि जानो नागिरदों Kita nih Sunda, barang kadang. Jaga berani. Nah, be, gue harus mulai. Mabai di mendeng sana nih. Mabai di mendeng mendeng. जाखांबाय जागासिनो खन्थं थांबाय पयो मोजां माथो जाबावना जाला जाला मानो जागोन हाथरखि उदै बुंग्रा बुङाखै जाबावगोन आरो माय गड माला जाबावगोन Kau
卡东西看没有？我问谁呢？我们一块看。就这个。anh làm cho bố mình đi đây 你是拉还拉一下回来，这个是拉不明来。자, 소라 부르마.